देलाय आइ खिन्थालाय मा खालामनो नागिरामोन बे मा सेस्था खालामामोन नोंखो? आफा बियो ना रावबो गैयैखौ चान्स लानानै आंखो एखेबारे जबरदस्ति खालामनो नाजादोंमोन। नैबे बिथाङा दै बिफैफ्लानानै जोंहानाव दै लोंनो होननानै। नंखाय बेफोरो नंखाय। ओइ जानला माला दा बुंखादों आंखौ। आंलाय माला नोंखौ बेफोरबायदि खालामनो नाजायालै। आंखौसो नोङो बेफोरबायदि फान्दायदों। नों आंखौ बिदि फान्दायबानो जाया मोनथिबाय। आंलाय मानो थगायनो नों आंखौ रावबो गैयैखौ चान्स लाना आंनि आखाइखौ हमनानै आंखौ बामख्रुबनो नाजायाखै? मा आं नोंखौ बामख्रुबनो नाजादो? थौख्रुब जागोनलै हिनजाव। आंखौ जानला माला बिदि थगायनाङा नोङो। आं माला बिदि खालामा नोंखौलाय। आफा बियो आंखौ बेफोरबायदि खालामथारदों आरो आदामोन बे थगायदोंसो। आंखौ बिदि खालामना बारग'गोन सानदों बियो। आं मानो थगायनो देनाय आंनि सासे हिनजाव जाना आंखि बेफोरबायदि इल्जाम जानला मानला लगायगोन। सासे सिख्लानि जिबननि खोथाबो दामनांगौ हो सालाखौ मोखां नायबाय थाना लाब गैया आदै। ओइ बेथा जोंनि एरियायावनो फैना जोंनि गामियाव फैनानै नों जोंनि बिनानावखौ बेफोरबायदि एदावदों हा? बामख्रुबनो माबा माबि खालामनो नाजादों नोङो। नों गवाथ' बेथा। हाजासे नों आंनि फिसाजोखौ हारसिं साना बेफोरबायदि एकदम चान्स लानो। आं बिदि नङा मिथिबाय नोंसोरो। आं बिदि नङा। आंखौ मानो बेफोरबायदि बुंलाबायदोंथाय नोंसोरो? आरो आंबो मोनसे मोजां न'खरनि फेमिलिनि मानसिसोथ'। आं जानला मानला फाल्थु नङाना। बेफोरबायदि नोंसाजोखौ एदावनो मा दरखार आंहालाय? नों आंखौ मानो थगायबाय दङ हा? मानो खोन्थायाखै नों बिसोरखौ? नोंनो आंखौ माबा खर'आव देनानै बेहुस खालामनानै नों आंखौ फासायनो नाजादों। आफा आं फासायाखै। आं थार सैथोखौसो बुंदों। बिसो आंखौ बामख्रुबनो आंनि आखायाव हमनो आंनि जानजियाव हमनो बायदि चान्स लादोंमोन। आं बोरैबा खारग'नायखायसो। नुदोंना आदा आंनि फिसाजोखौ माबायदि बे सेंग्राया बेफोरबायदि गाज्रि खालामनो सानदोंमोन। नाथाय इसोरनि अननायाव बासिबाय। मा इसेबां थगायसुलिना नोङो? थोद मोजां मानसि नङालै नोङो। आंथ' नोंखौ बेहाय दै लोंनोल'सो फैदोंमोन। नों आंखौ एथ' बेफोरबायदि फान्दायनानै थगायबाय। बेफोर गासिबो नंखायलै। आं थांनोसै। नोंसोर आंखौ लाखिबाय थानो हाया। आरो माबा खोथा दङबा नों जोंहानि फेमिलिजोंबो रायलायनांगोन र'। रायलायगोन नोंसा फेमिलिजोंबो रायलायगोन नोंजोंबो रायलायगोन। नोंखौथ' जों ओरैनो हगार हरनो हायाना। नोंखौ जुदि हगार हरो होमबा सासे दायनिगिरिखौ ओरैनो हगार हरनाय जागोन जों माथो। नाङा आदै मा नोंसोर आंखौ एथ' जबरदस्ति फासायनो नाजादों। नोंसोरनि प्लेनाव खामियाब जायाथ'। नै आइ नों सिन्था दाजा। दुखुबो जानो नाङा। एथ'बां जों बेखौ हमगोन। एथ'बां बिदि आसानि थांनो होआथ' बेखौ जोङो। सेंग्रासो नोङो। आंखौ नोङो एथ'बां बेफोरबायदि गाज्रि नोजोरै नायनानै आंखौनो नों बेफोरबायदि खालामनो नाजालायनाय लाजिनाय मोनासै नोङो? आरो दा टाइम मावनानै नों दिनै आंजों खालामदों गाबोनबा आरो सोरजों बेफोरबायदि खालामबावगोन? बेखौ साजा होथारनांगौ आफा आदामोन। गाबोनबा सोरनि बिनानाव सोरनि बिहामजो सोरनि फिसाजोजों खालामगोन बिसास गैया बिदि मानसिखौ। आच्छा आंनि फनालाय बहाथो ओमफ्रायलाय? आंनो आंनि फनखौल' लानानै फैग्रो। ओमफ्राय बाखि दे नोंसोर आंखौ बेफोरबायदि फान्दायबाबो सोलिया। खाम गैया। नोंसिनि माबानाया नंखायखासो। ओइ बेथा पुलिसनाव थांबा एसे जारला जाबावगोनसो। दा जोंनो मामलाखौ एसे माबानानै लाग्रो। नङाबा नों रासिन गिदिर खैफोदाव गोग्लैनो हानाय। औ बेफोरबायदि सेंग्राखौ पुलिसनो हरनायाबो गाहामबावसो। ओइ सालि नों बेबायदिनो मानसिखौ फासाय जाखायोमोन नामा? बेखायनो आंबो दिनै बाख्रा जाबाय नोंसिनि बे न'आव फैफ्लांनानै। ओइ सिरिथा आंनि न'आव थानानै आंनि फिसाजोखौ बेबायदि बदतमिज खालामनानै नों आरो बेफोरबायदि एसेबां असभ्य खोथा बुंबावदोंसो। नंखागौ दा नोंसोरजों थिग नंखाया। आरो आंलाय अबेबा लोगोफोरजोंसो थांनो नागिरदोंमोन। बेहा आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौलै? आफा आं जेबो खालामाखै। आंथ' दै बिनायलाय आं दै गिलाससो होफैदोंमोन। दा नोंसोरबो गैथ'वामोन बन दानहैदोंमोन। ओमफ्राय बे बेहायनो दै गिलास लानो नागिरनायानो आंखौसो गोबाख्रुबलाय आरो आखाइ हमलाय बेफोरबायदि खालामनो नाजाबायलै बियो। मासे मानसिया फाफि बिलाय। आं होनबाय आदा हगार आंखौ हगार। अब्लाबो मानिनो नागिरबावलायाखै आफा। बोरैबा आं बे दुस्त हौवानिफ्राय बारग'नायखायसो। मा सानथारदोंब्रा नोंलाय आंखौलाय? आं माला नोंखौ बामख्रुबखो? माला नोंखौ गोबाख्रुबखो? आयौ एथ'बां दाय होबाय नों आंखौ। माला नोंनि आखाइखौ हमखो? इसोर नोंखौ माने दै बिफैनायानो आंना भुल जाबाय आरोना बेयाव फैनाया। दाय होबाय आंखौ मेहेरा इसेबां गुन्दा नामा? जानला मानला खालामनो सोरबा सिख्लाजों हाब दै लोंफैबाबो बिदि दाय मोनगोन होनना मोनथिबा आं नांगौबा ओरैनो गांनानै थागौमोनलै। बेयाव फैफ्रांना लानानै आं गावखौनो गाव हाखराव गाब्रनाय बायदि मोनबाय। फनखौबो दाबो हरबावना बिसोरो। दैजि मा आयं बिलाय थां। साराया मानजि थां। मैया नोंनो दावदै भाजा एवनानै सारायखौ खामथाब होदों। थांनाय आंल' मानजिबाय थानांगौ नामा? मानजि थां एसे मोजांनो। आं मानजाले आयं। मा मानजिया बेलाय? खामानि मावाबा ओरैनो थानानै मोनजागोन हा गथ'? मावखायो दा आंलाय। ओमफ्राय आं सारायखौ मानजाले आयं। नों आंनोबा दहाय 50 थाखा बिनायखौ हराखै। फैसा नांगौबाल' खामानि मावगोन होनबालाय हा? फैसा हरबाल' खामानि मावगोन? आंलाय दिनैसो बिदोंमोन दा। मोनसेथ' आदा होननायखौबो गावा दालानो आदानिफ्राय फैसाखौ। मानो फैसा नांगौ नोंनोलाय हा? ओरैनो मोनजाखादों मोनलोंखादों थानो मोनदों मोनसेथ' मोजां गाननो जोमनो मोनबावदोंसो। गुबुन बायदि माबायाखै नोङो आलाय सिलाय जानाङाखै। बेयावनो गोजोननानै था।
मोनफा मोननै खामानि मावनायाव बिदि बायोबालाय दानिफ्रायनो नोंसिनि गथ'आनो आंनि फिसाला आबायासो लाबोनायखायसो लाबोनाय नङाबा दिनैनि हालोदा मा जाबावगौमोन बेवहायबा नोङो इसेबां माबा दानिफ्रायनो दुगि जाबा जागोन ना गथ' हिनजावनि फिसा आरो खामानि दामानिखौ मोजां सोलोंनानै लाखा नोमायं जा नैबे नोमायंआ गाज्रिखौ बुंखिया सोरबा गुबुनाव बिदि नों आजादि मोनजागौमोन हो आयं आंनो फैसाखौ गादार लबार बायनोसो नांगौमोन खानाय खाग्रानो आदा होननायखौलाय मानोथो दाला होनो नों हा नोंदायाबा मानो नांगौ मानो नाङा बेनाव फैसा बिलाबाय थायो मालाबा मेथाइ जानो मालाबा इदि नांगौ मालाबा खाथा बायनो हा नोंदायानो लाबोजोबखायो आरो गादाना मा नोंनावलाय बेसे दङसै आंनो मेल्ला नुदों ओरैनोसो एसे जाम्बानो गोदान नांगौ मालदारनि फिसाजो नोङो ओरैनो जोंहानो न'नि असे नंगौहाय खामानिया मोजां मावै थां गथ' बासन गंनैसोखौनो सुनो बाग्रा बियो मोजां बोलो होना मानजि बाला हाथफ्ला आरो भिमबार साबोन दंखायो मोजां मा दङ गासिबो दंजोबखायो गावाबाथाय आयं मावनानै जानो बायोबा एसे एनैखौनो थां होमबा गुबुन दस्रानाव थाय माबायदि बाहायसिन जाबावगोन नङाबानो मा नोमफाजों थांफिन मिन्थियोबालाय मोनसेथ' आंनि फिसालासो दोनथाबबाय थारदो नोंखौ लांथिनबाबो लाङा थाबाय नालाय थाबाय आंखौ एसे एनै मदद होनायालाय मा आंबा खस्थ' जाहोबोदो खामानि मावै दाङैनो नोंलाय आरो दानिफ्राय एसे खामानि मोननायखौनो बाखाबाय बांद्रायखौबा आरो ओरैनो फ्रियाव मोनजाबाय थागोन नामासै मालायनि फिसा ओरैनोबा गाबोनबा आरो मा दाय लायगोन बिनि सिनायनाय ओंखारबायबा फिसालाखौ बेखायनो दोनैखानो थिनदोंमोन आं मानिया बिनानावनो बेबो आंनि आइ आफाखौ मिन्थिनायबा आं थांखागौमोन दायो ओंलै आंनि आइ आफाया दा थानायमोनबा आं नोंसिनाव थानो गोनां जानाय नङामोन आदायाथ' जा मोजां आदा लक्ष्मणा ओमफ्राय आयंआसो आंखौ मालाबा बिदि बुङो आंबोथ' मावोथ' मालाबाल'सो मावा मानोबा गालांखो आंनि आइ आफाया आंखौ गोसोखाङा खोमा ना दंना गैया आं मिथियानोबा आं जेबो गोसोआवनो गैयाबा नङाबाथ' आंबो न'आवनो थागौमोन दाथ' आं बेखौनो आंनि न' बायदि सानखायो आयंआसो आंखौ अना दाबो आंनोबो खानाय खाग्रा लबार बायनोसो नांगौमोन नाय आदै नोंथ' एसे बुजिना खोमा आंनो आंनि फनखौ हरदो आं न'आव खिन्थाहरनि न'आव रायलायहरनि नोंसोर आंखौ फोथायथाराखैथ' आं मोजां फेमिलिनि मानसिसो बेफोरबायदि जानला मोनला नंबां जाबां साप्रि माबा सेंग्रा नङाना बाथ्रायाथ' एसे गिदिरानो दा जुदि नोंबो बिदि दाय मावबायबा नोंसिना न'खरनाबोथ' मिन्थिखानांगोन थेवब्लाबो जों नोंखौ हगार हरनो हानाय नङा जोंनि गेजेरावनो रायलायनांगोन नों फन हरोब्लाबो ओइ फना लाना फैलाय फंबाय बेनो खेनसे हजों न'आव मा रायलायहरो नायनि दामलै आदै एसे दाम आंनाथ' आखायानो मानलाजोबखाबायसो दामनो थाखाय बेफोरबायदिखौ मानो दामजालाबायनोलै आंलाय आं माबा एथ' गिदिर दाय मावाखै आं दामजालाबायनो नंखाय बाखाय दायाव जागोन दे नों न'आव फन हरथारनोबा हर जोंनि गेजेरावनो मा रायलायनांगोन नोङो जागोन थगायसुलि मानसि फान्दाय जाग्रा नोंखौथ' बिदिनो बुंखागोन आङो सालि आंखौ थगायदों नोंसिनि बिदि माबायाव गोजौआलै आङो सयथिबो आं बेनिफ्राय मोजां थांगोन आरो नोंसोरखौ बेफोरबायदि आंखौ दाय होनो होआलै आङो आफा बेखौ ओरैनो हगार हरथारनाङा आं बुंखायो आइ हगार हरा थांलाय बेखौ थाव खनसे सोबाहैलाय गावखौनो माबा नोंखौ बिदि जबरदस्ति खालामनो नागिरदों ना फैलाय आंनि खाथियाव आंखौ सोबाग्रा बियो मासे गाज्रिब्ला बेलाय हिनजावलाय एसे बोरैबा टाइपनिसो खोमा ओंखायनो आंखौ बिदि फासायदों बाब गावखौसो बिदि खालामनो नागिरदोंनो आं खेबफा बिदिनालै थोद ओइ दैजि नानि दैजि मा जाखो नानि दैजि दिनै बिदाखौ माथो होलायलायाखै माथो मा सानगासिनो आंहासो पास्ता लाबोदों दा साजों सानैजों बानायनानै जानोसै जाया आयौ मानो जानो बाखो माथो पास्ता होनबालाय नों एकदमबारे आदा पास्ता मोनजासिगोन दिनै जालायोमोन आं जाया माने जाया आदा दिनै जानो बादों आं मानोलै दैजियाखै मा जामारदो हो सोरबा माबा बुंदों आइया माबा बुंदों नामा नोंखो आरोथ' नै नोंखौ आं बुंदोंमोन ना गरम बन्द'आव बेरायनो लांगोन टाइमानो मिलायथ'थाराखैमोन दा बन्द'सो जोबलायलायसिगोन नोंखौ आङो बेरायनो लांगोन दे दा बेलासियाव दे आगै आं थाङालै आदा आंनाल' आइ आफाया मानो गैया दे आंखौ लांफिनबाबो जासै न'आव आंखौ मिन्थिनाया लांबानो जासिगोन न'आव आं नोंसिनाव बेसेथो थाबाय थागोन आदा एथबां गिदिर खोथा नोंखौ सोर बुंनो फोरोङा आगै नोंथ' बिदि खोथा रायलायफेरामोन आरो जोंनाव थानो मानो बाखो नोंलाय माबाफोर उसुबिदा मोनदों ना आदाखौ माबा दुखु मोनदों ना आइखौ आंथ' नोंखौ जि अनखायो आरोबा नोंनि आइ आफाखौ मिन्थिनायबाथ' आं दोनलांखागौमोन दा नाथाय दाथ' मिन्थियानोबा आगै नोंबो आरो गोसोआव गैया थेवबो आदा नोंसिनाव थानायखौ आंखौ
आगै बिदि एथ'बां खोथा बुंनो हामा नङाना आरो बेबोथ' नोंनिनो न'ना नोंखौ एसे गोबाव जाबाय जोंनाव लाबोनाया आङो दाथ' बे फुरा नोंनि न'आनो दा नों गैयाबालाय खालिसो मोनबावगोन बे न'खौनो बुजिबायना आंनि बिनानावसो दा नोंलाय नोंनो मा नांगौ बिबानो आं दालाय लाबोखायोना नोंनि आदाया होमबा आइनि बाथ्राखौलाय मानो गाज्रि मोननो आगै मालाबा बेना बिदिनोसै दालाय नुवा नोङो आंखौबा बेसे रायो दाबो आइया अबेबा थांबाबो रायो सोरबा लोगोजों बांद्राय रायलायबाबो रायो नुखायोना नोंखौबो थिग बेबायदिनो ओरैनो सायावल' रायो बियो गोसो सिङाव जों सानैखौ अनखायो दा नोंखौबो खदथ' अनखायो आंना आयंनाव बिदोंमोन 50 थाखा खानाय खाग्रा लबार बायनो ओमफ्राय आयंआ आंनो हराखै नोंनाव बिनोबो नोंनिफ्राय लानोबो बादा होदोंमोन दा आंखौ साराय सुनो थिनबाय आङो सुवा होनदोंमोन बेखौनो आंखौ आयंआ बुंदों ओह बे आइयाबो ना मानो बिदि आंनि बिनानाव सनाखौ आंनि बिनानाव दैजिखौ रायदों बियो र' बेखौ थिगसे माबा रायफिनगोन आङो दे आगै नोंनो लबार बायनो नांगौ दा आं होगोन दे नङाबा आंनो दोनलांबावगोनसो नोंनो माबायदि नांगौ मा डिजाइन नांगौ नोंनि आदा दंना नोंनि आदा थानायावलाय मा टेनसन दा नांथ'ला आंनो आदा नोंनि आदा लक्ष्मणखौ गाज्रि मोनबाय साननानै लागोन आं जुदि नों आदानिफ्राय लायाबाथाय आरो आंथ' बेसे गाज्रि मोनसिनबावगोन नों जुदि आंखौ रागा जोंनानै थायोब्ला होमबा नों आइनि दायखौ आंनावसो हगारसै आरो आगै आंथ' नोंखौ रायाखैना दे गाज्रि मोनना दे नोंबो बे न'निनो फेमिलि मेम्बारखा आंनो दंना आं थानायाव जेबो टेनसन लानाङा दे आगै दे एबार एकदम खनसे मोजां मिनिना होदोलाय आंनि बिनानाव दैजिखौ बिदि दुखु बा समायाना एसे मिनिस्लु मिनिबाय थाबासो समायो दा मिनिलाय आगै दैजि मिनिलाय आदा लक्ष्मण नोंना जा मोजांखा आंनि बेस्ट आदा औ आगै आब' मिलिसा औ आगै सोमला आं दिनै जा ना जानो लुगैसोदो ओमफ्राय आफाया माला फैगोन नों ना बिहरदों नामा ओहो नाथाय आफाया फैखासिगोन इयो दा मा लाबोगोन ना मालाय नाङा दे आफायाबो मा लाबोयो लाबोआ ओमफ्राय नों आं ओंखामबो उखैसोबाय नों थांनाय नाखौ फुख्रिनिखौ लायलाय आब' आं दिनै जा ना जानो लुगैखादोंलै फुख्रिनि नाखौ जेयाबो बारा मोजां नङा आगै दाबा आरो मोनगोन ना मोनाबा मोनखागोन दे आब' मासे मानैया थांना लायना आफा फैसान्दि आंथ' ओंखामबो उखैसोबाय दाबा आफाया ना लाबोलासे बेदरसो लाबोबा आं दिनै नाखौसो जानो लुगैथारदों आयौ दैयाबो एसे माबाना आगै दाख्लै अखा हानायजों नै मैयाबो अखा हाबाय ओमफ्राय एसे गोथौ जाबायदां र' मोनना मोनाबा आं एसे गिलायलाङोबो ना गिनाङालै आब' न'नि फुख्रियालाय मा आंबो दंखायो आगै पिंकिबो थागोन ना नोंबो जे ना आगै आं ओंखाम खुनायगोनसो फैदो आलु भाजि दंखायोना दा र' दसे थाना थांगोन आं थांनांगौबा ओहो आब' थाङा नाखौनो लायना एसे आगै दैया गोथौबो जानो हानाय अखाबो हादोंमोन ना र' एसे आफायानो फैथारथोंसै नामा हाथायनिफ्राय लाबोखागोन इयो ना नङाबा बेदर आं मिन्थियालै आब' आं नासो जानो लुबैदों होनबायना मालाबा नोंनो हमखायोमोन माथो दिनैलाय माखौ बाखो दे बायाखै माने दा न'आव आफाबो गैयाना आं गाबायना आं दंना गिनाङाथ' आंबो थाफागोन दे आब' ओमफ्राय आं लेबु लाबोदोंमोन खानानै नों रस बानायहैग्रोलाय लेबु बिदै लोंनि अ दे गरम बोथार लेबु बिदै लोंनायानो हामगोन दे आं बानायहैनि दे आगै थाथ' दै गुसु फ्रिजनि लायोमोनबा मोजां जागौमोनलै आगै बे दखानाव आंनाव 10 थाखा दं बाराबा नों लायना फैलाय थां बाबायलै आब' थांना बेजों बानायदो न'नि दैजोंनो दे बिदिबालाय गरमथारना लेबु बिदैखौनो लोंसै आइयाबो फैगोन होनदोंमोनलै दिनै नङाबा गाबोन आंखौ लोगो हमफैबाथाय फैसा बिना लाखिखागोन आं 500 मानि लाखिगोन आं बिनानै गरम बन्द'आव आं आइजोंसो थांथारगौमोन आइयानो माबा दाफैसो होनदों आं थांनो मोनबाथ' बेसे मोजां मोनगौमोन आबैमोननाव आफायाबो थांनो होननो नागिराना आंथ' जि रागा जोंखायो आफाखौ बे आब' मिलिसा आरो आफायानो गाज्रि बिसोरनि थाखायनो आइया न'आवबो फैफिननो हाला आंनि गदाय बिब'सोखा आंनि असे नंखाया आइया बिजों बारा अनलायनो नाङा होनना बुंखादोंलै नङाबा जोंनि बाहागोनि गासैखौबो सेना लाजोबगोननो बे आब' मिलिसाया बेखायनो बारा बेजों मोजांबो थाजाया ओइ माथो बिहामजोआ माबोरैथो दं खबरफोरालाय दंहाय आफा बिदिनोसै आं एसे ओरैजाय ओंखारबोनायदोंमोन गोरान रानस्राव गोजा माथो जायगाफ्रानो अखा हाबाबो खुनु लाब गैया माइ गायबाबो सान्थि गैयासो जाना दङ ने गैयालै बिहामजो मा खालामबावनो दा बोथोराबो बिदि जाबायबा खस्थ' मोनबाय बे बोसोराव गायनाय फुनायावनो माबा जायासै माथो मोजांखौनो हनै बेखौनोथ'हाय आफा दैयानो थाखाया जोंनाबो ओरैजाय एकदम गावस्राजोब्बायसो गायबाबो खुनुरुखुमसो आंबो ओरैनो माइखौनो नायनो थांनो ओंखारदोंमोन जोंहाबो हाग्रा जासोजोबनानै दंथारोहाय आफा दा
मानसिबो मोनथ'वाखै आरो आंबो एसे हास्लाबा जादों जोंहानि न'खरनिखौथ' जाथायफोरखौबो मिथिखायोआनो ओरैबो जाया जादों आबैनि खबरालाय माबोरैथो जाखो बिहामजो आंबो खोनादोंमोनलै दा आरो जोंहाबो बेस्थ'थार थांनायानो जाथ'थाराखै र' दङ बिदिनोसै दे बिदिबालाय आफा आंबो ओरैजाय ससे थांबावनि बैथिंजाय थिंख्लिमोनथिं दे बिहामजो होमबालाय आंबो ओरै थांसै लेट जागोन दा जारलासो मोनबायहां आरो दिनै बे आइयाबो थांनो होननाया हमनोबा मोनखोना मोनदा मानसिखौ बेखौसो सिन्था आंहा हमनो मोनबाथाय बेफोरबायदि गुन्दा मानसिखौ साजा होथारनांगौहाय आंथ' सिनियरजोंसो सोबाखागोन